खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 5 मे 2023 बाराय जाबाय शुक्रबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गिथाव बाथाव अर खामदों। आसामनि शिबसागर जिल्लानि सिङाव थानाय बाबुपाटियाव गंसे नखराव हरखाबै गिथाव बाथाव अर खामनानै सासे 1 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'आ अरजों खामथाब जानानै अबथिरायै जिउ गोमानायजों लोगोसे गथ'नि असे बिमायाबो अरजों खावसे खामजानानै गोब्राब जोखोम जादों। जेब्ला बिसान न' साखाथियाव JCBजों ड्रेन जावगासिनो दंमोन अब्लानो गेसनि पाइप लाइनाव बोरैबा नांना होनानै अरा खामनानै बिसानि न'आवबो अरा खामलांदों आरो मेसिन सालायग्रा मानसिया मेसिनखौ गारनानै जाथायसालिनिफ्राय खारखोमालांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। मुंदांखा इउटुबारा थैबाय। जमुना एक्सप्रेसवेनिफ्राय 47 किल'मिटार गोजानाव सासे मुंदांखा बाइकार आरो इउटुबारा एक्सिडेन्ट जानानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय इउटुबारनि मुङा जाबाय आगस्तिया चौहान आरो बिनि इउटुबाव 12 लाख फलोवार्स दंमोन। आगस्तिया चौहाना जेब्ला आग्रानिफ्राय दिल्ली फारसे थांगासिनो दंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन आरो बियो उत्तराखन्ड रायजोनि देहरादुननि थागिबिमोन। जोबथेसालिनिफ्राय बारग' उन्दैफोरखौ उदां खालामनांगौनि थाखाय मिरु एबसु आफादनि गोख्रों दाबि। फैगौ 29 मेआव क'क्राझाराव एबसु आफादा 3 घन्टानि थाखाय खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानाय जागोन आरो जोबथेसालिनिफ्राय बारग' उन्दैफोरखौ उदां खालामनांगौनि थाखाय मिरु एबसु आफादा दाबि खालामदों। दिपेन बर' बिथाङा बुंनाय बायदिब्ला जोबथेसालियाव जोबजानाय 63 उन्दैफोरखौ उदां खालामनांगौ आरो बिथांमोननि केसखौ उइथड्र खालामनांगौ होननानै दाबि खालामनाय जादों। ndfbखनि बिथांमोना जेलाव दङ आरो बे 52नि गेजेराव 6खौ NIA स्पेसियेल कर्टआ बिथांमोननो सोरनोबा लाइफ इमप्रिजनमेन्ट जाबजीबन कारादन्ड आरो सोरनोबा डेथ पेनाल्टि होदों। बिनि अनगायैबो CBI आदालतआ रन्जन दैमारि, रिफिखां गयारि, जर्ज बर' आरो गुबुन गुबुन 7 7खौ बिथांमोननोबो लाइफ इमप्रिजनमेन्ट होनानै दोनदों। दा बे गासै 7 आरो 52 गासै 63 दिनै गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव दङ। दा बे गासै माने जि थासारिखौ जोङो न'खरनिफ्राय जिखिनि जों मिथिबाय आरो न'खरजों जिखिनि जोङो रायलायबाय, न'खरनि सुबुंफोरा जेब्लानो लोगो हमहैयो बै जोंनि बारग' NDBफोर जायफोर जेलाव दङ बिथांमोना न'खरनि सुबुंफोरनो क्लियारै फोरमायदों आरो न'खरा जोंनो फोरमायफैदों जे NIA कर्टआ बिथांमोनखौ हियारिं आरो ट्रायलनि थाखाय जेब्लानो NIA माने एजेन्सिया कर्टआव लानानै थाङो स्पेसियेल कर्टआव बिथांमोनखौ मेन्टेल आरो साइक'लजिकेल प्रेसार होनाय जायो। माखासे माने हेरेसमेन्ट माने बिथांमोनखौ होनाय जादों आरो बिनि थाखाय बिथांमोना दिनै गाज्रि अबस्थायाव दङ, गाज्रि थासारियाव दङ आरो सानफा एफा सासे एकर्डनि उनावबो गोजोन गोरोबथानि उनावबो दिनै भार्डिक्ट होनायखौ जों नुनो मोनदों। दा बेखायनो NIA कर्टनि जिखिनि ट्रायल आरो हियारिं बेखौ टटेलि स्टप खालामनांगौ बेखौनो लानानै दिनै जोङो बेयाव प्रेस मिट खालामदों। असमिया मिडियायावनो जा, बर' मिडियायावनो जा आरो गुबुन गुबुन मिडियायाव आरो 52 जनखौ आरो 63 जिखिनि जेलाव दङ गासैखौबो बिथांमोनखौ हगारनांगौ जोंनि बे दाबि। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।